बेसे मोजां समायदों आंनि आइ सनाया हिन्जाव गोदाननि महराव। आयै आइ सना। नंगौ नामा आयै? आं हाबा जाया होननायखौ नों आंखौ हाबा हरनो नागिरदोंथ'। नायल' नोङो, फैफिनखागोन आङो। मा होननाय जादों बे आइ? आं जायखौ जावैसो फसायदों नों बेजोंनो हाबा जानांगौ, मिथिबाय? जाया माथोसै आङो। नों जाया होनबा गगोन। नोंनो बुंलाय आयै, आं बैजों माबोरै हाबा खालामदेनो जायखौ आं नुवाखैनो? ए, नुबाल' हाबा जानांगौ नामा नोंना? जों मिथिखाया नामा माबायदि? आरो जों मा नोंनो गाज्रि मानसिनो हरगोन नामा, हा? हे, बांद्राय बुंथारो गावहा। गावनि नायल' जाल' सासेल' फिसाजोखौनो अनथारा एसेबो। आइ सना, नोंखौ अननायखायनोथ' मोजां न'खर नायनानै मोजां जावैसोनो हरनो नागिरदों आरो मा। ओमफ्राय आंनि फसायनाय फसायैया जेबो मेटार खालामा नामा? खोनासं, हौवा गोदान लागो फैनायनि सम जानोसै। गोख्रै ओंखारनानै था। नोंनि खोथा खोनासंबाय थानो सम गैया आंहा। बाहेरायाव आलासिफोर दङ। थाथ'। आइले, आं हाबा खालामा होनदों। माबोरै हाबा जायो नायगोन आंबो। आंखौ जबरदस्ति हाबा हरनो नागिरदोंथ'। हाबानिफ्रायनो खारगोन आङो। ना हिन्जाव गोदानानो थागोन आरो ना हाबायानो जागोन। आंखौथ' रावबो हमनो हाया। आंथ' बैजोंसो हाबा जागोन जायखौ आं फसायो। सिनायै मानसिजों जाया माथो आङो। नों मानियाथ' आयै, आंबो नोंनिनो फिसाजोखाना। आबा सना, बिराद मोजां नुखादों आबा। आयै, आं बे हाबाखौ खालामबादोंलै। नों बे हाबाखौ खालामा होनबाबो खालामथारनांगोन। आरो बेनो आंनि लास्ट डिसिजन। आं जायखौ बिहामजो फसायदों बेखौनो लानानै फैगोन आङो। आयै, नाथाय जेबो नाथाय गैया। हिन्जाव गोदान लागोनाव थांनांसिगौ दसे उनाव। ओंखारनानै था। सरि आयै, बे हाबाखौथ' आं खालामनो हाया। जाय हिन्जावखौनो आं नुवाखै बेजोंलाय आं माबोरै हाबा खालामनांगौ मालाबाबो सानो हाया। मम डेड, सरि। नाथाय मा खालामनो? आं एसेबां बुंबाय आं हाबा खालामा होननानै। नाथाय नोंसोर आंखौ जबरदस्ति हरनो नागिरो। आयै, आंथ' बैजोंसो हाबा जागोन जायखौ आंनि गोसोआ फसायो। फाग्लि गोसोआ आंनि जेरैथिं लाङा। हिन्जाव गोदानाथ' थांसै। लाभ इउ मम डेड, नाथाय आं हाबाखौ खालामनो हाया। एमिखौथ' रावबो मोनखालाबो। बाय। हिन्जाव गोदाननि जै। सरि आयै, बे हाबाखौ आं खालामनो हानाय नङा। गोसोआ जेरैथिं लांगोन बिथिं थांगोन। आं बैजोंसो हाबा खालामगोन जायखौ आंनि गोसोआ फसायो। हौवा गोदाना थांसै। हौवा गोदाननि जै। आं फार्स्ट गाखोगोन। आंसो सिगां फैदों। आंसो गाखोग्रोगोन। न', आंसो
गाखोग्रोगोन? आं फैग्रोदों, आंसो गाखोगोन। Ladies first. No, I'm first. आंखौ गाखोनायाव रावबो हमथा हाया। आंखौबो रावबो हमथा हाया। बासखौ आंसो नेबाय थादोंमोन दहायनिफ्रायनो। नोंनि बिफानि नामा? नोंहा उनाव गाखो, उनाव फैदों नालाय। नोंहानो उनाव गाखो, आंसो फैग्रोदों। लामाया हगार। आं हगारा। नोंसो बिदि। नोंखौनो गिया माथो आं। बेनो लास्ट बासमोन। एफा गोबाव नेदोंमोन। बासआ थांबाय। दाना मा जाबावगोन दे? बे गासिबो नोंनि थाखायनो जादों। आंनि थाखाय, नोंनि थाखायसो जादों बेफोरो। नोंनि थाखायनो लास्ट बासआबो थांगबाय। नोंजों रायलायबाय थानो टाइम गैया आंहा। मिस्टार, आंनावबो नोंजों रायलायबाय थानो सम गैया। हे, गावबागाव लामाजों थां। आंहा आंनि लामायावनो दंखायो। नोंहानो नोंनि लामाजों थां। दिनानो गाज्रि खोमा आंना दिनै।